बेके दैफां नलबारि एरियानि लोगोसे उदालगुरि जिल्लानिनो सासे गागि दैदेनगिरि दिनै अकस्माते रुंसारि जालांबाय बिथाङा देहा हिसाबैथ' जोबोद गोख्रोंसो बेमार आजारबो गैयामोन खिन्थु मानसिया बे संसारनिफ्राय बिदाय लानो माबा मोनसेबाबो जाहोन नांगौ जायो बेबायदि हिसाबैनो जानो हागौ दा बिथाङा सानफ्रामबो साइकेलजों उदालगुरिनिफ्राय रौता आप डाउन खालामबाय थायोमोन कुनु दिन बेबायदि जायाखै खिन्थु दाखालि समबारखालि मोसौजों बोरैबा एक्सिडेन्ट जालायनाय गोग्लैनानै अकस्मात रुंसारि जालांबाय आरो बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां मानोना बिथाङा बर' थुनलाइ आफादजों लोब्बा लाखिनानै फ्राय सेंग्रा समनिफ्रायनो थुनलाइ आफादजों लोब्बा लाखिनानै खामानि मावबोदोंमोन आरो थुनलाइनि बिथिङाव बिथाङा गोबां बिबानबो मावदोंमोन बेनि अनगायैबो लाल बाहादुर शास्त्री हाइ स्कुलनि सासे गागि फोरोंगिरि लोगोसे हेडमास्टार हिसाबै बिथाङा खामानि मावनानै रिटायार जादोंमोन दुलाराय ओनसोलनि रायजोफोरजों बिथाङा जोबोद मोजाङैनो बायदिसिना ससियेल एक्टिभिटिसफ्राव इनभल्भ जानो खामानि मावदों समाजखौ हारिखौ दैदेनबोदों दिनै बिथाङा रुंसारि जालांबाय आरो बिथांनि जे रुंसारि जानाय बेवहाय जोंहा जाथि हिसाबै ओनसोल हिसाबै जों खहा जाबाय दिनै बिथांनि बे रुंसारि जानाय समाव बिथांखौ लास्ट बिदाय होनाय हिसाबै आं फैनाय जादों रायजोफ्रा जोबोद दुखु मोनदों आरो जिहेथु जोंनि ओनसोलाव समाज सिबियारि हिसाबै समाजनि गासैबो खामानिफोरजों लोब्बा लाखिनानै ओनसोलखौ जौगाखांनो थाखाय खामानि मावनाय बायदि हिसाबै मानसि खोब खम आरो बे जिखिनि खम सुबुं बिनि बिथोराव बिथाङा सासेमोन आरो बिथाङा दिनै रुंसारि जाबाय खहा जाबाय बिथांनि जिउ आरो बिथांनि न'खरा बिथांनि गथ'फोर जि थालांबाय बिथांमोना जाहाथे मोजाङै आलो गोजोनै थांनानै थानो हायो बेखौ जों आर'ज गाबो आरो लोगोसे बिथांनि जिउमाया जाहाथे मोजाङै सान्थि थाहैनो हायो जों बेखौबो हास्थायो बिथांखौ जों दिनै संसारनिफ्राय अराय समनि थाखाय बिदाय होनाय जाबाय आरो बे थारैनो जोंनि गोसोआव दुखु नांदों आरो दुखु नांगोन गासैयावबो खिन्थु जों बिथांनि जि आदर्श बिथांनि जि खामानि मावनाय बे गासैफोरखौ गोसोआव लाखिनानै नांदों आरो दुखु नांगोन गासैयावबो खिन्थु जों बिथांनि जि आदर्श बिथांनि जि खामानि मावनाय बे गासैफोरखौ गोसोआव लाखिनानै बिथांनि जिउनिफ्राय बिथांनि आदर्श बिथांनि सेक्रिफाइसनिफ्राय जों थुलुंगा मोननानै हारिनि थाखाय जाहाथे खामानि मावलांनो हायो जों बेखौनो हास्थायो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101536360